गथ' गथाय थाखानानैबो गुबुन हौवाजों खारफालांनायखौ जों सिगांनिफ्रायनो जाफ्लेबोबाय थानाय नुबोगासिनो दङ। बेबायदिनो श्रीमती रीना बसुमतारिया गावनि फिसाय आरो फिसाजोखौ गारनानै बहाबा खारनानै दङ। चिरां जिल्ला रुनिखाथा इस्लाखाथा गामिनि थागिबि प्रदीप बसुमतारिनि बिसि श्रीमती रीना बसुमतारिया 7 थाखोआव फरायनाय फिसाजो आरो फिसायखौ गारना बहाबा खारनानै दङ। नखराव जेबो दावराव दावसि गैयालाबानो नखरखौ गारनानै थांनायखौ प्रदीप बसुमतारिया गावनि बिसिखौ दुखु मोननाय फोरमायदों। थेवब्लाबो गावनि बिसिखौ गनायनानै लागोन आरो गावनि बिसिखौ फैफिनजानो लुबैदों बिथां प्रदीप बसुमतारिया। आरो गामिनि गावबुरायाबो रीना बसुमतारिखौ जेबो दावराव दावसि जायालासे नखरनिफ्राय आनज्रायलांदोंमोनब्लाबो फैफिननानै मोजां संसार जाफैफिननांगौ होननानै गुरैयै खावलायहरदों। सोरबाफोर रीना बसुमतारिखौ नुबाय बायदोंब्ला नखरनि जामबुंआव खिन्थाहरनो खावलायदों। नखरनि जामबुं नाम्बार 8105171106 आरो गामिनि गावबुरानि जामबुं नाम्बार 9854184823। बे नम्बराव खिन्थाहरनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। दानिया फै नखरनि मानसिफोरा खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो जों मोनथिनानै लानि। थांनायाथ' आङो बिसिनि थाखाय बेंगालराव थाङोमोन। जिखुनु जाया आङो बिसिखौ सिगां समखौ फाहामनानै होनाय टाइमाव माने फैसा रिं दंमोन नालाय बेखौ सुख'नो थाखाय आं बेंगालराव मावहैयोमोन। ओमफ्राय बेनिफ्राय बेंगालरनिफ्राय आं थाखा मासाव मास हरो। माने मासाव मास हरनायाव दा बै माने थांनाय बुधबाराव माने गोमाना थादों जाहैबाय मानसिया। बायहेरायाव थांनो होननानै थांदोंमोन आलासि जाहैनो ना मुलि लायनो बिदि होननानै थांदोंमोन। ओमफ्राय बिनि माबायाव अखानायै मानसिफ्रा फैयैखाय आसरित मोनदों आरोखि। आसरित मोननायाव दाना खबर लालायबाय नखरनिजों खबर लायै लानानै बेलासि टाइमाव आंनो कल हरबाय आरो बेंगालराव। हा बिदि जाबाय होननानै आंबो आसरित मोनबाय आरो। बे समाव आङो खबर लायै उफाय गैया हिनजाव मानसि खर'आवथ' नांखागोन आंनावबो बिसि हिसाबै रिक्स लानांगोन बिसि हिसाबै माने माबा मोनसेफोर जाहैबायनोबो हागौ बायहेरायाव थांनानै मानानै। बेनि थाखाय आं हाखु दाखु फैबाय आरो सुक्रुबार खालि। सुक्रुबारनिफ्राय फैनानै मैया मा बारायमोन समबार फुङाव सफैबाय आं क'क्राझाराव। सफैनानै ओमफ्राय सफैनानै दा मोजां गारि रायज्लायफैबाय। दा रायज्लायनानै बिदिनो स्टेटमेन्ट माने निउसाव होनायनि लाबाय आरोखि। दा निउसाव होनायानो जाहैबाय। आसलथे मा जादोंमोन माब्ला थांनाय ओमफ्राय माबाफोर लानानै थांदों नामा? लानानै थांनायाथ' दा फैसाया माने फैसाया आं हरदोंमोन 47,000 आंनि फिसिपनि एप्लाइ खालामनानै। साखिफोरखौ आं खिन्थानो हागोन। आंनि स्टाफआव मावग्राफोरानो साखि दङ फैसा हरनाय मानाय। बेखौ आं सोंनाय फिननाय जाबावब्ला रायजो राजाखौ लानानै बिजिरनाय जायोबा आं खिन्थानो हागोन। साखि मानसिखौनो फन खालामनायबो खिन्थानो हागोन। ओमफ्राय जिरक्सबो माने बै अनलाइनफ्राव सोयोबा माबा हरोमोन ना रिसिप्टबो हरोमोन ना बेबो दङमोन। जिखुनु चेक खालामनांगोन बेखौ। बे हरनायखौथ' अडिट खालामहरनायाव दा रिनखौ सुख'नो होननानैसो आङो हरदोंमोन बुस्थुआ। ओमफ्राय दा न'आव खोनाहोबाय। सिगाङाव आं फन हरदोंमोन होजोब्बाय फनाव। ओमफ्राय दा फैबाय मानसियाबो गैया रिनाबो सुख'वाखै थाइसे गैया। ओमफ्राय दा आंखौ बहुद जाल्लायाव खोलैनाय जाबाय आरोखि। डकुमेन्टस गासिबो लाना थांजोब्बाय। पासबुक लाना थांजोब्बाय। बिनि पासबुकखौ आं बेंक मालिकखौ आङो फन खालामनानै माबाबाय आरो कल खालामनानै चेक खालामफिनबाय। दा फैसाया जिर' थाइसेबो गैया। खिन्थु सोरखौ जेनेबा खोनानाय बायदिबा माने फन रायलायबाय थायोमोन भिडिअ कल रायलायबाय थायोमोन। आंथ' गुबुन जायगायाव थाहैनाय आं मिथिया। माने फिसाजो सासे दं आंना फरायनाय इउ एन स्कुलाव 6 क्लासाव मोनबाय। फरायनाया मोजां आंहा दोनथ'नाया फिसाजोनि थाखाय बा बिसिनि थाखाय माने साननानै हनानै रिनफोर सुख'नो थांनाय जादों आरो। गथ'नाया जाया नङा जानानै थाबाय बे समाव आंबो मोनथिया दा। सन्देहआथ' खोनानाय बायदिबा फिसाजोखौबो बुङोमोन जाहैदों भिडिअ कल खालामनानै आं फिसाइ गारजानायसो आंना फिसाजो सासे दं होननानै भिडिअ कलाव बिदि बुंहरोमोननो। नुग्राफ्राबो दं ओरै न' खाथिनि भिडिअ कल रायलायनायखौ नुग्राया माने बिसोरबो बुजिनो हाया। अनेक देख नुखाबाय नालाय भिडिअ कल रायलायनाय मानाय। आरो फैयोबो मानसिनाव सोंबा मिथिबावो बायहेरायाव थांनाय मानाय बिनि गाननाय जोमनायफोरखौ। ओमफ्राय
गाननाय जोमनायफोरखौ मानसिफ्रा खिन्थायो बायहेरायाव थांनाय मानाय आंबोथ' नुवा ओमफ्राय बुस्थुखौ आङो बेखौनो थाखा फैसा माने सर्ट खालामलांनायाव आं दुखु मोनदों माने हिन्जावखौ नांफिनगौ फैफिनथों आं वेलकाम खालामगोन फिसाय जानानै माने आंना न'खरानो दंस' जानो हमबाय आरोखि रिन टिननि खोथा दं बर्थमान दा आंनि आइडियाव 60-70 बिदि एबाबाव माबाना दं आरो मा रिना बसुमतारी आंनि नामा प्रदीप बसुमतारी बबेयाव थांदों दा खुनु मोनथिनो मोना आरोखि बबाव थांदों ओंखायनो बड'लेण्ड रादाबनिजों दा खावलायहरनाय जाहैबाय सोरबाफोर गुबुन जायगायाव लोगो मोनोबा जाहाथे आंनि कन्टेक्ट नाम्बाराव बुंबानो जाबाय आंनि कन्टेक्ट नाम्बारा बेसेबांमोन 8105171106 बे कन्टेक्ट नाम्बाराव खिन्थाहरनो हागोन सोरबाफोर ओरै जोंनि बिटिआर हालामनि मानसिफ्रा लोगो मोनबाय बायोबा बा दाबसे जायगायाव बबेबा गुबुन जायगायाव जेनेबा खामानि मावनो जेनेबा गुबुनफोरजों जेनेबा फिसाइ गोदानफोरजों लानानै थांबाय बायदोंबा जेनेबा कन्टेक्टफोर मोनोबा जेनेबा कन्टेक्ट नाम्बाराव लोगो मोनसनबायोबा खिन्थाहरनो हागोन आरो आं दुखु मोननाया बेखौ दुखु मोनदों आंनि संसार सिफायलांजोब्बाय हिन्जावा फैफिननांगौ आंना हिन्जाव फैफिनाबा गैला आरो थाखा फैसा लांनाय मानो थाखायाथ' लाङा नङा एसे लानानै थांदों रिन टिन सुख'वाखै आं बेखौ फैफिननो लुगैयो दा न'आव मानि फिसाजोखौ बिबैनाव दोनहैयोमोन गाव हारसिं थायोमोन आरो मानसिया मानि भगबाननि माबानायाव मददाव मानि नायग्रामोन आरोखि मानसिया नों आं मानसिफोरखौ कयेकजन मानसिया बिदिखौ बुजिखायो नायोमोन मानसिफोरखौ फोसाबोमोन मानि आंबो बै समाव एसे एनै मोनथिखादोंमोन अवाइथिं जायोमोन फना बिदिनो 9टा 10टा 11टासिम लागाय थायो बे समाव फन खालामोमोन आं मानो नोंनि अवाइथिङा मा जायोमोन होनना बुङो आं ओरै आब'जों रायज्लायहरदों बिनानावफोरजों रायज्लायहरदों सोंहर बिसास खाथिया बिदि होनोमोन टारगेटआ आंना बिदिखासै नालाय ओंखायनो आंबो सानबाय सानसेखालि बिमाखौबो आं बुंबोदोंमोन बुजायबोदोंमोन खिन्थानानै ला मानानै ला माबा बुजायना हो माना हो मानि सोरजों रायलायो मायो आं न'आवबो खिन्थाहरोमोन हौवा मानसिया रिन दिन दं गारनानै थांफिननांगौ जाबाय आं उफाय गैया माबायाव बेंगालर बायदियाव आरो जोंनि बिदि दिनखौ जोंनि माबायाव बड'लेण्ड हालामाव एसे खमजुरि खामायनायफ्रा एखमबा मोनो एखमबा मोना थाखा फैसाफ्रा रेगुलार खामानिखौ मोननो थाङा ओंखायनो गुबुन जायगायाव थांनानै मावफैनांगौ जायो हौवा मानसिफ्रा बिदिनो आरोखि हायाखै बे फनावनो जानानै थांबाय बियो बाबामोन मा जादों आं बिहामजोखौ गोसोखांबाय आरो फिसालाखौ गोसोखांबाबो जों जाहारा फैसा खामायना लायो थगायनानै लांजोब्बाय फैजाबो बबाव थांखो बिहामजोआ मिथिया आङो बाबा माब्ला थाङा समबारनि माबा बुधबारनि बेलासियाव बाबाबो आंबो संसार जाबायना आंबो मिथिगौ बिहामजोखौ मानो उना जानो होनबालाय दा फैफिनजानो लुगैना नों फैफिनजानो लुगैयो जासिगोन फिसाया थिंदोंबाय थायो नांलायखायाखै बेलाय आंनि साखिया नै पार्टिनि बेखौ नायलायाखै नायग्राबो जाबायमोन गावनो नायैयाबो आङो हेफाजाब होयो नायनायाव आंखौ होबारा इंखं टेलिभिजनसिम दिनै नंगौ नैबे जोंहा प्रदीप बसुमतारी जोंहा रिनाया बिनि बिसिमोन दिनै थांनाय बुधबार 12 थारिखआव बे बेलासियाव खालामदों आंबो बारा मोनथियामोन आरो खालामदों ना मादों माने खालामदों होननायल' मिथिदोंमोन थेवबो जोङो जेनेबा न'खरफ्राव मा जानानै थांदों जेनेबा आलासिफोरबो जाहैदोंबो जानो हागौ बिदि साननानै जोङो माने बेखौ खारदोंखौनो सानाखैमोन आरो दा फ्राय आङो मोनथिनो मोनबाय जोंहा गावनि मेन फिसायानो आंनो दाख्लै बेंगलनिफ्राय फैनायाव फन खालामहरनायावसो आं बेखौ सन्देहबो सानो आरो माने खालामबाय होननानै दा आंनिबाथ'